Bye bye, thì mình sẽ bye bye. Không ạ. Con xin mình cái bộ máy ta đâu ạ? Hai, để hai. Để hai. Akhir không, akhir. Deh, untuk 1, 2, 3, 4. Udah. Fede, Fede. Halo logoफोर, गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआलाय मा? भिडिअआनोथ' मा जागोन ना? माने जोंहानि न'खराव सासे गोदान बेबि जोनोम मोनदों। आंनि बिनानावनि माने फिसाला माने आंनि बिनानावा सासे फिसाला मोनदों। स' बेखौनो जों YouTube चेनेलनि गेजेरजों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव माने खोन्थाहरनो नागिरदों आरो माने फोरमायनो नागिरदों। दासिम फोजोंनि फंबाय दासिमबो माने नामखौ दोनथ'नाय जायाखै माने 2 डेसल'सो जादों जोनोम जानाया। नामा मा जायो खिथानालाय मोजां नामफोर मोनगोन खोमा। नामखौ न' थ' आरो स' ओरै स'आ दा नामखौनो नागिरना मोनाखै जोङो। नामनि गिबि हांखोआ जाहैबाय थ, इंराजियावबा TH जागोन, ओमफ्राय मोनसेया जाबाय स। नोंथांमोना जुदि मोजां मुं थ आरो सनि मोजां मुं मोनोब्ला अन्नानै फोरमायहरदो मेसेजनि गेजेरजों इनबक्सआव खोन्थाहरदो। बेखिनियानो आरो माबा दंबावो बुंनो? माबानिथ' जोंहानिथ' बहुत फेमिलि दङना, ओमफ्रायथ' आंथ' मिथियाखैना बेबायदि गथ' मोनबाय होननानै मिथियाखैना, न'खरनिफोरा रावबो मिथियाखैना। ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजों देखायहरनोसै आरो मोखांखौ एसे नायनोथ' लुगैगोन ना बयबो न' लोगोफोर। जायफोरा जोंनि भिडिअखौ रेगुलार नायो बिथांमोना माखासे कमेन्टआव माने माखासे चेलेन्ज भिडिअ बायदिसिना भिडिअ लाबोनो माने मेसेज हरनाय दङ। दा बेफोरखौ जों लाबोथ'नो हायाखै। चेलेन्ज भिडिअ लाबोखांबायमोन आरोबाव माखासे मेसेज बेलेग चेलेन्ज भिडिअ लाबोनो थिनदों। दा बेफोरखौ जों लाबोथ'नो हायाखै। लाबोथ'नो हायैनि जाहोना जाहैबाय बर्तमान जों एसे बिजि, माने गोबांखौनो होनांगोन, गोबां बेस्थ'। दा जोंहानि जाय बिनानावा नैबे खुदिया गोरलै मोनदों, बेबो नैबे न'आवनो दंफैयो जोंनावनो। दा बे हिसाबै गोबां खामानि हाबाफारिफोर थायो मावनांगौ, बेखाय माने जोबोद बेस्थ' जाना दंथायो। बेनि थाखाय सरि। हायोब्लानो जों लाबोबाय थागोन, बेखिनिखौनो बुंनाय थाबाय। भिडिअ लाबोनो हायाखैना। Daya angni nonga roze angni nonga siu siu barnai faguni zaulia barnisha daya angni nonga thangnai faguna mandar bibar barini daya
रावनिबो नङा रजे बियो बोथोरनि दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनि जाबाय। Thank you.